ABP हम ABP इलेक्शन लाया सब तो जों खस्थ' खायनाय मा खुमुलुंनो दखल खायना लांनाय दखल खायना लांनाय खुमुलुं तिनि दखल फायजाब नरक जत्तनो चांगरि खावय नखर बायसिदि तिप्रासनो मा फियकसिनाय तिप्रासनो मुक्तिमा खायसिनाय এই লাল মথরক तिप्रासानि बुमुङै जातिनि बुमुङै दफानि बुमुङै काट काबै बुमुङै तिप्रासानो फालका जों तै फालनानि लिया सिनि सिकला रक फायनि नखरनि एडिसिओ फायजागाय जों से डेभलपमेन्ट खायनाय जों साख्रि रिनाय एडिसिओ जब जों उन्नयन मलम काम खायनाय एडिसिनि रां बर'फोर जत्तनो बर'फोर खाय दङ चावै दङ नरक मुखना आं रां सानमानि हिसाब रिया रां बंनि सेलारि रां कासुका आइपुना फायै खुबाग्रा फायै मासा फायगोनलै सारकनि नै आबु गजदिनो हिसाब रिया रागाय आं पुनो फाइल साइन खायग्ला जाब बन्द खायगा बुंनि बागै जाब बन्द खायदिका एडिसि नि बागै जाब बन्द खायजा जे रां सफाय मानि निनि आनि जतनि डेभलपनि बागै जतनि हिसाब सारा बर' रां जायखिबायगा बंनि हिसाब माना साननायसो आबाद बागै नरक जतनो नखर बायदि डाङरि खाय नखर बायदि नरक सिगलार नौजवान चिनि दफानो मा थांनाय नरक चिनि दफानो मा थांनाय जातिनि बुमुङै दफानि बुमुङै नरक मुखना आगि गायसागा जाति गैखा बर' ताबुखाय पार्टी कटर ताबुखाय नरक मुखनावले फसाय खलक वानसा तक सब फायदिका बंनि दल ताबुखाय ते जाति गैखा पार्टी नो मथानाय बर' जाति पाप आबै बागैनो ते थमगलिया बागपाट रबाय ते थमग जागलिया এই तिप्रासाद लाल मथारबाय आं तिनि नरकनि मेडियान बिसिम दैगाय आं सावो रामचंद्र गांधी एमएलए नो दैनिनो हुमकरियो थांचिना ओइ बिहिया नों थासि थांचिर तिनि बिसिबा बिहिया नों ददिनो बिहिया मोखाबो कालिग्रै रामचंद्र गांधी एमएलए खालि थांचिनाय नों हाय बिहिया तो रामचंद्र गांधी एमएलए नों हाय बिहिया तो थांनाय बर साया थांचिनाय ननो केबो कासुइ दंया ननो दुफाबाय थागै केबो खुलमुइ दंया साहस दंखाय तिनि बिसिम साहस दंखाय बीजेपी नो याखन बायदि तिनि नो साहस दंला बीजेपी नो खाय सानाय जुमला ते बीजेपी नो खुसुइ दंगाय लाचिया दनो बिहिया गदा ये लाल मुथरक लाचिया बिहिया बीजेपी बेगाय तंगलिया ननो सब दुखाद्राय सब खुलुमताबा थांसि दे ननो केबो कासुइ दनिया बिहिया लाचिना ग्रै ननो मुखरबा रामचंद्र गांधी एमएलए किजागेनो थांसिनाय ननो सब दुखाद्राय खुलुमताबा थांसि दि बिदाय ओंखा थांगागाय जों मर थांगा बेले हामबाय